जोहोलावफुरि गार्डेन बे गार्डेनावहाय दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि जोनोम सान आरो लोगोसे फरायसा सान फालिदों। दा बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। मानोना दिनै बेवहाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय माने गोबां फरायसाफ्रा जानो हागौ बेवहाय 1000फ्राम फरायसाफ्रा बाहागो लाफैदों। दा बिसोरजों सावरायलायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। मानोना दिनै बड'फानि गोथार जोनोम सान आरो बड'फानि जि सानथौ सानस्रि बे सानस्रियाबो बेनोमोन जे नैबे लाइमोनफोर फरायसाफोरखौ लानानैनो जोंनि बर' हारिखौ मोनसे गोग्गोम हारि दानायनि गेरेमसा हारि दानायनि गोग्गो समाज दानायनि दिनै बिथांनि जोनोम सानखौनो बिथा खालामनानै आसाम सरकाराबो फरायसा सान हिसाबै नैबे सानखौ फोसावदों आरो दिनै बोसोरफ्रामबो दुलाराय आसामावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा जोनोम सान बे जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फालिबाय थानाय जादों। दा नैबेफोरबायदि सानावहाय जोंनि फरायसाफोरखौ लानानै फुंखा सुबुंफोरजों जोंनि फरायसाफ्रा इयुनाव माबायदि जानांगौ, बे हारि आरो समाजनि थाखाय माबायदि बिबान दङ, दा बेफोरखौ सावरायलायबाय थानो मोनबाय थायोब्ला निस्सय जोंनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा मोनसे समावहाय जोंनि जाथिनि साफा साफा सुबुं फुंखा महरै ओंखारबोनो हागोन। बिथांमोना जोंनि जाथिनि जा जातीयताबाद जा गोसो बे सानस्रि बे सानथौ सानस्रिफोरखौ लानानै इयुननि समाव जोंनि जातिखौ गेरेमसा खालामनांगौनि थाखाय निस्सय खामानि मावलांबाय थानायनि थुलुंगाखौ मोननो हाबाय थागोन। दा बिनि अनगायैबो जोंहा दिनै समाजाव गोबां बिथिङावनो लाइमोनफोरनि जा बिहोमा बे बिहोमानि गोनांथि जादों। मानोना जोंनि समाजखौ जों गोग्गो खालामनो गोनांबा बे साफ्रोमबो लाइमोनफ्रानो बे लाइमोन बैसोआवनो जोंनि समाजाव बिबान लानानै खामानि मावनानै जों समाजखौ गोग्गो खालामनांगोन। दा बेखायनो जोंनि नैबे लाइमोनफोरखौ नैबेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोङो गोबां खेब खोथा बुंबाय थायोब्ला निस्सय जोंनि लाइमोनफ्रा बेफोर बिबानखौ लानानै खामानि मावलांनो आवगायबोगोन आरो जोंनि रावबो लाइमोना गाज्रि लामाथिं थांनाय नङा। दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिबायदि गोग्गोम हाबाफारि लाबाय फरायसाफोरखौ लानानै, थारैनो बियो बाख्नायथाव। आं बेखौनो आसा खालामगोन बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों बा नैबे हाबाफारिनि गेजेरजों निस्सय जोंनि लाइमोनफ्रा एसेबाबो थुलुंगा मोननो हागोन। आसाम बिटिआर नाङैनो दिनै 30 मार्चखौ बड'फानि जोनोम सान हिसाबै फालिदों आसाम सरकार बिटिआर सरकाराबो, बेनि सायाव मा खालामो? आं बेखौनो दहायनो बुंलांदों। दिनै बड'फानि जोनोम सानखौ बिथा खालामनानै जे दुलाराय आसामावनो फरायसा सान हिसाबै फालिबाय, बे जोंनि बर' जाथिनि थाखाय गोग्गाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा। दिनै आसाम नाङैनो बे सानखौ फालिदों। आं बेखौनो आसा खालामगोन दिनै बड'फानि मुंखौ गोजोर खालामनायजों लोगोसे जोंनि जिथु बर' हारि बे बर' हारिखौबो आसामाव थानाय मोनफ्रोमबो हारिफ्रा निस्सय खेबसेबाबो गोसोखांनायनि मोनसे खाबुखौ मोनदों दिनैनि नैबे सानाव। मेथाइखौ गोदान माने मडार्न माबायाव लाबोनानै साननैसो सिगाङाव दान्थे बिदान्थे जादों, बेनि सायाव मा बुङो सार? बिनि सायावथ' गोबां बाथ्रा बुंलांबाय, गावबा गावनि अपिनियनखौ होलांबाय। आंबो सासे महरगिरि हिसाबै आरोबाव जों साफ्रोमबो महरगिरिफ्रानो जिहेतु जोंनि हारिमुनि गेजेरजों जों हारिखौ सिनायथि होनो थांनो नागिरबाय दङ। दा बेखायनो जिथु जोंनि फक कालचार, जिथु खुगा मेथाइयानो होन बा जोंनि गोजाम मोसानायानो होन, जोंनि खुगा मेथाइ आरो गोजाम मोसानाय, दा बेफोर मोनफ्रोमावबो जोंनि बर' हारिनि मावनाय दांनाय आसार खान्थि आखल आखु गासिबो हाबसोबजोबनानै दङ। दा बेखायनो जोंनि जिथु खुगा मेथाइयानो होन, जोंनि गोजाम मोसानाय खेराइ मोसानाय बागुरुम्बा मोसानायानो होन, बेफोरखौ जोङो सोलाय सोल' खालामनो हाया। दा बेखायनो आं खावलायगोन सोरबा मेथाइखौ रोजाबनो नाजानायाव बुंनो गोनां खोथा गैया, नाथाय खुगा मेथाइखौ जोङो बिनि माने गुबै सिनायथिखौ सोलायनानै जुदि गुबुन महर होनानै रोजाबोब्ला दा बेवहाय जों साफ्रोमबो महरगिरि एबा साफ्रोमबो बर' सुबुङानो बुंगोन
बियो थिग जायाखै होननानै दा बेखायनो आं साफ्रोमबो रोजाबगिरि बिथांमोनखौनो खावलायगोन जाहाथे जोंनि खुगा मेथाइनि जा महर जा सिनायथि बेखौ सोलाय सोल' खालामा मानोना जोङो खुगा मेथाइआ जोंहा आलादा गावहानो मोनसे सुर दङ आरो बे खुगा मेथाइनि जिथु दामजुफोर बे दामजुफ्राबो जोंहा बर' हारिया गावनो सोरजिनानै लानाय माखासे दामजुफोर दङ बे दामजुफोरखौ लानानैसो जोङो जोंनि खुगा मेथाइफोरखौ रोजाबो दा बेखायनो साफ्रोमखौबो आं खावलायगोन सोरबाफोर उननि समावहाय जोंनि बर' खुगा मेथाइखौ मोजां मोननानै रोजाबनो नागिरदोंब्ला वेलकाम खालामगोन नाथाय रोजाबनो थांनानै बेखौ जाहाथे सोलाय सोल' बा गुबुन महर होआ आंनिफ्राय खावलायगोन। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4-year आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पोकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरुम एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।